दैता दैता रे दै आखेबा आखेबा रे दैता दैता takadin deh Lumay sana parang ni Jobanivlog to sa tam ko friend ko sa bar bawa show majo for one night mohor na sana par dam kay in close ko friends ba sa lam na bay hane may interesting kam na sesta lam na strong string ma friend du ngan bala na hawai shona for any fry high ala siga hay kuinan dong ala siga ya ma ngarla jing na ma ekdom kombol lam sang no sona par in fry ma bung na फिसाजा लोमजानायबो देहा जाहैबाय नालाय मैया मोनायाव 9:30 जाबायमोन गोबाबावलायदोंसो आरोना बाट गुजुनाय मानाय एसे खम जाबाय माथोआबो एसे थिक थाक फैफिनबाय मिनिनाय आरियाबो माने ओंखारफिनबाय बिमानि नाइटआव गोबाना होदों आरो बिसिनायाव गोबायाखै थेवबो हरबा लेथ्रा मोनोना गोबानाय नांबा गानस्लाय गुनस्लाय साफा थेवबाबो बिसिनि लामदों आरोना दैयाबो एसे जिद खोलैबायबा हरावनो बेस्रा सिखारनानै खनबासो दै बियो आरोना ओमफ्राय दै गाङोना गगा मोननाय गुजुनाय बोरैबा मोनो आरो हरावनो बिस्कुट जानो जालायबाय जादों आरोना सोनाफोर नै दा फुङाव मुलि जाहोनो मोनथ'वाखै ओमफ्राय आंनि आलासि गाहाया जाहैबाय मारै बोरो आलासि गाहाया अयथ' बेस्थ' सावरायगासिनो दङ लाइन मारिगासिनो दङ मारिग्रोथोंसै आं लाइन मारिनायाव बारा दिगदार होला 80 बोसोरनि उनावसो जोंनाव फैदों मानसिया बोरो सान मोदानबाय ओरैनो मानसि गुफुरखा आरो मोदान जोबबाय Hey, siapa kuman kena kau furnizing, kau dah nak zoom. Bara gebau jenggau tabai tiap burai babu. Christmas ni jemur dilayangan na. Dilayan, ang berzaci penencai, ni ang berzaci penede. Nama apa nak kufur? Green color pun cina. Green color pun. Ang berzip penede begas green color. Apa siapa dama ada masuk terser bungalai. माथो ओरै जित मोनसे होबाय नामा 500 600 700 लायो नो आरो ओरैनो मानसिफ्रानो जिबादिखा आरो जाथिफोरबा माबायदि नुगोन मा खिन्थु ग्रिनफोरबा एसे आलदा नुवा बे मोजांसो नुवामोन बे ग्रिन आहा बे माबा साखि जानांगौ गाव ग्रिनफोरा जेबो होनै मुसुर दाइस नै बिखौ दानांगोन आहा नोंना बाथो आंना एसे एनै फोनोमोन ना ओमफ्राय फोनग्रायाबो जोबबायहाय नै दा फोनाखै लान्दां माहाजोनसो गैथारा नायलाय आं जाय नोंहा दंसिबावो सानजालायनाय नोंना नै इसिबां दं नै आंना नै इसिबां गैया नै आंना ससेयाव थालांबावो नै नुवा नुनायालाय दा जाहैनाय क्रिसमासनि माराखौबा मानसिनिखौ एरख'नोसै गोदोसो मानसि दंमोन ना साथि बायनानै सावख'लायनानै सानैजों होनांसिगोन माथो गैयाहाय ओमफ्राय ओरैहाय एसे साहा फुदुंदों आं गाइखेर बासिया एसे दंमोन नालाय फिसाजोनो होआखैखाय बासायदों बिबाजैया मोनलोंसिगोन आरोना स' लुनानै लाग्रोनोसै जोङो लोंग्रोनोसै आरोना 80,000नि सफा सियाराव जिरायबाय सानैजों नै बै आमोलाव बिहाव बायनाय हाबानि सिगांनिनोहाय बे कारपेटआ जोरोना अबेबा गोजाननिफ्राय लाबोनाय मोननोहाय बियो साख्रिनिफ्राय आरोना ओमफ्राय आं दा बाहायनो मोनबाय आरोना 80,000 हाबो जिरायनो बाय बाहायनो गोजोननो सुखोलायनाय ओमफ्राय इथिं जिरायग्राथिं फैदो अफिसावसो नांगौ बारा समय गैया हनै ओंखारफिनबाय लगे लगे 1 घन्टाबो नङा ओंखाम संग्रानि माबा होसोनांगौ थांदो होमबा दे बिराद खामानिहाय आहाबो गोदाव सोराव खामानिफ्रा मावबाबो जोबला माबा अफिसनि खामानिफ्रानो ओंखाम संग्रा सिंनै लामस्रांदों लिलि लाला उफ आयै खावलाया मैब्रुं दे नांगौ गैया ओरैनो हाबफैब्रबदोंसोमोन नालाय ओमफ्राय आहा नै थफ्लाया बाजानसो जालायबाय आरोना ओमफ्राय जानबा जाजायाबा थास'नाफोर नै दालि बयल खालामलायबाय आङो जाबायानो देनानै लानाय मस्लाखौ एसे गारना हरबाय हालदै एसे हरबाय रुनायसो आरोना दालि गोरलैया आथुमसे संनायखाय एरगासिनो थोथ'दों माने गैला गोदिल'सै हनै लानानै फैबावनांगोन ओंखारनोसै जालायबाय नंखाया नंगौ फाय आलुआबो नै आब'मोननि दाहार लानायसो आरोना बायहैनोनो मोनाखै थाङाखै नालाय पवासे मांस ओमफ्राय नै हट हाबाब आब'मोना दानिया लायदोंमोन नालाय इयाव पवासे लाबोफादों होननानै मांगाय हरफाबाय नै माजों खहाबा जालायलांबायहाय आङो मैगं मोदै मा मोदै नै थाइसेया लरायलायबाय दाखैनो थाइफा एवजाबाय थाइसेल'सो बेखौबो एवजाबावनोसै फ्रायनो आयौ बेनो आदारा दिनैना देखायनो लाजिलायनाय आरोना बेखौ सानबा समानसो मोनगोन आरोना नो टेनसन इनि टेस्टआ इयाव हाबगोन बरिया भाजा एवगोन आङो बास बिनियाव आरो खमि मोनबावबायसो आरोना आङो मानि खमि होनबा सोनाफोर बुटनि आरोना सोमाखै आङो
माने बेखौ जानायनि टारगेट गैयामोन नालाय बायस्रा बिब'आ लायनायखायसो हरफानाय जादों आरोना वाव समान समान बारा बालुआसो बांसिन जागोन सेरबायबो आरोना साराय बोरियावहाय राहों में उनके मुलाकात होगी ला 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 आंनि सुरखौ खोनासंनांगौबा बेलेग गोरोङाबो बावगोन आरो दा बिदिना बिदिमोनथाय कनफिउसडेड होननायसो एवबाय हाथिफोर एवबाय संख्रि बानलु हालदै सामब्राम गुफुर सेस होनानै एवबाय आरोना फ्राम एवबाय एबार आलुखौ गारला हरसै एसे एवबावनो र' गान्दु गुदुं लाननानै सुनाफोर थिखोनानै लानोसै आङो दुंखांजोब्बाय नै साया नांबाय सुफिनसैसो आरोना दै दुंबुर गान्दुआव दा दुंबुर सिमां नुलायनोसै आरोना आङो सिमां नुनो सान्सआनो गैला आरोना गोदोखौनो उन्दुनो मोनलाबा मा गोदो सिमां नुबावनो नङा सोनाफोर बिमा बुरैफोरना सिमांबो नुनो सान्स गैबावा आगोलफ्रावसो गोदो सिख्ला समफ्रावसो ना सनाफोर उन्दुनानै एकदम सिमांफ्रा गोदोमोन आरो आजादिमोन नालाय मबाइलफ्राबो बिदि नङामोन मबाइल टचमोन मबाइल रायलायखांबाथाय आराम गोदो सिमाङावसो आरोना नुमारोमोनबोहाय आं दा एकदम मोजां मथन सिमां नुयो बिजिरा गोबाव जाबाय आरोना बिमामोन नोंसोर सिमांखौ गोदो नुयोना नुला बिदि जोलैफोरजों लानानै आरोना फौजि बिथांखौ सिमां नुनानै सिमाङावनो मिनिस्लु जालायनाय आरोना दानिया सिमाङाव मिनिनो सिमाङावनो रांखिनि बायदि जानायसो जासिगोन दाउ बिमा रांखिनि बायदि आरोना सिमां नुबाबो दा बायदियाव गथ'फोरजों मेथाइ सेलायलायनायसो सिमां नुसिगोन खोमा ना लेस सेलायलायनाय माबा सेलायलायनाय नुला आङो सिमां नुला नै ओमफ्राय ओरैबो फ्राम जाबाय ओमफ्राय कम्पिटिसन बायदि आरोना दिनै आलुजों बेदरजों नोंबो इसेबांबा आंबो इसेबां होनायसो अनजिमाया ओमफ्राय मा होनो मोनायावलाय माजोंथो बासायनो मोनायावबो एसे बासायनांगोन ना आयै सामब्रामा फ्राम खामजोब्बायहाय नै टाइम एवनो रोङाबा बिदिनो जायो बै बेनि फ्लेभाराबो गोथाव आं बेखौबो गोथाव मोनो एसे फ्राम एवनानै दै लागावनोसै दा गान्दु जरासो दङ बेखौ थिखोनानै लागोनसैलाय आलु थालु महर गोसा फ्राम जाजोब्बाय नै सिन्था गैला दै होनानै एसे रानहोफिनसै मतलब फाजा आरोना एकदम टमेट' थाइनैसो गारलायनोबा बिराद मोजां जागौमोन आरो बुट थाबाथ' आरो दा बुंसैमोन नैना जो खिड़कियों से झांकते हो नैना ला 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 जाबाय मानि रोजाबनाय बेलाय खिरखिथिं साखि हरबालाय मा नुनो सनाफोर जेबो नुहुरनाय नङा आरोना जेबो लाब गैया मा महर लानानै दङ आयो माथो रानबायलाय गेजेरावनो एरदों खननैसो आलुआव रुबाय नै सुइं जाबाय आलु गोरलैसो दा लानानै फैनानै सुख'नांसिगोन दाहारा आरोना जानाय नंला बेलाय बोरिया जाबाय आं बुटखौ बिराद मिस खालामबायलै बारे भगवान आं बिराद मिस खालामनायखाय खिथाबाय थानाय जाबाय आरोना नोंथांमोननोबो एसे एवथाबबावनोसै र' प्यार कभी गम नहीं करना ओ कोई सितम कर लेना हाब मानि गारां बेलाय जाबाय सनाफोर बरिया आरोना नै साखिनायनो ना साखिनाय जादों मानो साखिनाया जानो नै बाराबा खुनु गद गैया दुन्दिया लाइब्रबनोबो समय मिलायाखिसै आलुखौल' मोनजाबाबो जागोन आरोना आलुआनो ओरैबायदि स्वादिस जाखाबाय खमि मेसुसबो जाबाय आरोना गोसोखांबाय थासिगोन थेवब्लाबो बेखौनो मजा लानानै जानोसै आरो मा जागासिनो सना दै गुदुंजों ग्रोबसो समय गैया मोन्दों होननानै थानो मोनगोन बे नङा मैयानि 10 खननांगौ दंबावो थिखांसांजोब्बाय फिसाजोखौ फोसाबनांगौ दङ गुंग्राय मोनामलायबाय दहाय फुङाव खनसे सुखांबाय आरो गबावबाय दा जागोनबो मावगोनबो जानायावथ' जानांगोन ना एनार्जि नांगोन बिमा बुरैनो ओंखायनो जायोबो आं सनाफोर आरोना जानाया बिथांनि फारसेनिफ्रायबो खुनु माना गैया आरोना बोरमा बेदर सुलाबनानै जाफैनो थिनबावदोंमोन बिथाङा आरोना दुंखांलाबायथों होननानै फिसाजोखौबो माने फिसाजोनावबो रस हाबथों होननानै आरोना रसखौथ' बादो बिमाया हजममोन आरो ओमफ्राय लायाखिसै आं मालाबा लायनानै जासै
बोरमा बेदर लाबोनानै जाफैनो हाया होनदोंमोन आरो दाख्लै अमा जानायावनो खाथियाव जेखौ मोनो बेखौसो लायलाबायनानै जायो नालाय आंबो केवनो मा स' एसेयावनो आफायाबो सफैबाय आफा जेबो प्राइस मोनबोआसै जेबो नङा आफा जेबो नङा जेबो नङा मा बेयाव दं फुरथि बारा लाफा जाया कमेन्टआव जायो हनै फिसाजोंबो दौगोनसै आं माने 12:30 स्कुलाव गदों नालाय आं एसे उनाव जानोसै लेथेर फेथेर साफा जाबाय नै फिसाजोआबो नायनो मा मोखाङा बोरो मोखाङा आयौ लाजिलायो ए सियार सोलायदों सना बिमानो दे लाबो आयै हाथारबाय शक्तिमान टिना जादिनि जानोसै मादे बिदि नांजाबलायनोसै जिरायनांगौनो बिमायाबो आथिंखौ ओरै फिउ हरनांगौ आरो ना इदि बा बिमा फिसा बिदिसो आरो ना इदि होनदो बेखौ जाजोबनांगोन जाजोबगोन ना जाजोबाथाय मैयाथ' ओंखामानो जायाखै गरसेबो जानो मा दे जानोसै ओइ सना नायदो फिसालानि आखला थोरसिया जोंबाय खिन्थु दालिखौ एक थुख्राबो दाङाखै जेरै लुदों बिदिनो आरो ना आलुजोंनो जाबाय ओमफ्राय फिसाजोआबो नै एसे जाजोबनो हायासै आरो ना बिमायाबो लाबाय नांबागौ नांलाबा आखाइ सुदो सना आखाइ सुदो आंहाबो आलु एसे बेदर एसे लाबाय आरो थुमनानै लानोसै मजा लानानै जानोसै आङो बाबा नों दसे थानानै दुगैदो जि इमारजेन्सि ओंखाम उखैनानै दुगैया मुवा जादों बे मासुन स्पर्ट्स जागासिनो दङ फोथाराव खारदिंनाय फिसालानि जात दैता दे आथिङा दैता दे आखाइबो ओरै दैता टाकदिन दे आखाइ मोनजों टाकदिन दे दैता आखाइ लायाखै दैता आखाइ मोननैजों 1 घन्टासो खेला दुला खालामनानै थाबाय ओमफ्राय उन्दुगोन सानबाय उन्दुआ थ' मा खालामनो गेस लायनांगौ सनाफोरनि दखानावहाय लानानै फैनोसै आरो ना ओमफ्राय मा होनो नैबे बेस्रा मैगङा नै खख्लिं मैगङा ओमफ्राय नै बै मादैमोना हरनायमोन आरो ना बैस्रा वाल सेरनिया ओमफ्राय जानायानो जायाखिसै गगा मोननायफोराव बारा मोजां नङा होननायखाय जागोन र' गाबोनफोर लाब्राफोर खालामनानै आरो ना खाफालाथ' बारा मोजां नंखाया नालाय नांगौ समाव रिक्सा मोना ओमफ्राय येसखौ आं बिदि ब्लेकआव मालाबाबो बायफेराखैमोन लाबाय थायोमोन हम डिलिभारि लाखायोमोन दाना जायनिफ्राय बिहरो जायनि कन्टेक्ट नाम्बार दङ बेहाय खामानिखौनो मावला जाहैबाय आरो ना नै सानथाम सानब्रैल' जादों गारनाया दा बे खनसेखौ ब्लेकआव लायनानै लाफैनोसै आं एकदम जोबसि मुरि गोरान बायदिल'सै आरो ना दा बाहायबाय थानाय गेसा ओमफ्राय सोरनाबा 1050 होननाय खोनादों आङो नैबे आब'मोनहा लायनाया ओमफ्राय सोरथिं मा दाम ब्लेकआवहाय आं मिथिला आरो अरिजिनेलाबो बेसेबां दाम मालाबा मासावनो बारायो साइकेल लाङा दोनहैदो सना थां ओमफ्राय सनाफोर दा आङो ब्लगखौ दोनथ'नोसै जायफोरा आंनि बेखिनि जाब्रा जाब्था ब्लगखौनो नायलांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावो आङो बिदिनोसै सोरबाफोर गोदानबा खिथागोन आङो जे आंना ब्लग्सआ बिदिनोसै मा बुङो न'नि ब्लग्स आरो ना जेबो धामाका खालामनो लाबोनो हायाबाबो न'नि ब्लग्सखौनो मोनसेबाबो जेने थेने होयो आङो बानायनानै गथ'जों नांना थादों आरो ना स' बेखौनो अनसायलांदो नेक्स्ट ब्लग्सआव मोजां लाबोनो सेस्था खालामसैलाय थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'आवहाय